खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे राजखान्थिनि खौरां। BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथांनि उल्था बाथ्रा बुंबाय BTCनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रिहन दैमारि बिथाङा। आरो बे समाव BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदों दि खौरांनि गेजेरजों गोबां बाथ्रा बुंदों दि फैगौ 2026 मायथाइनि जा विधानसभा बिसायख'थि बे विधानसभा बिसायख'थियाव NDA जों एलाइन जानानै बिसायख'थि गेलेगोन आरो AGP BJP BPFआ बिसायख'थिनि मासिखौ एबा सीट शेयरिं खालामनानै बे समाव बिसायख'थि गेलेनायनि बाथ्रा बुंबोगासिनो दं। नाथाय बे समाव बेनि उल्था बाथ्रा बुंदों BTCनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रिहन दैमारि बिथाङा फोरमायदों NDA जों फैगौ 2026 मायथाइनि जा विधानसभा बिसायख'थि बे विधानसभा बिसायख'थियाव जों एलायन्स गेलेया रावजोंबो होननानै बे समाव बाथ्रा बुंदों। रावजोंबो सीट शेयरिं जाया होननानै बे समाव बाथ्रा बुंदों रिहन दैमारि बिथाङा। बे समाव बिथांमोननि बे बाथ्रा गोरोबलायिया गोबां खौरां बिजोङाव गोसारदों, जेराव रिहन दैमारि थामहिनबा BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि आरो BTCनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रिहन दैमारि बिथांमोननि बुंनाय बाथ्राया गोरोबाखै, जेराव आलादा जेराव मोनसे आफादनिनो एबा मोनसे राजखान्थि दोलोनि मोनसे आफादखौ दानदे जेराव मोनसे राजखान्थि दोलोनिनो सानै गोख्रों दैदेनगिरि, जेराव सानैबो BTCनि गाहाय दैदेनगिरि बिथांमोननि बाथ्राफ्रा उल्था जानायखौ बे समाव नुना मोननाय जादों। जेराव हाग्रामा महिलारि बिथाङा BTCनि CEM जानायनिफ्रायनो बिथाङा NDA जों एलाइन जानायनि बाथ्रा बुंदों, लोगोसे BJP राजखान्थि दोलोनो सानै EM होनायजों लोगोसे आरो बे समाव BJPनो जा BTC काउन्सिलाव लेङाइ डिपुटि स्पिकार होनाय जाबाय। नाथाय बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा एलाइन जानायनि बाथ्रा बुंसेयावबो नाथाय BTCनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रिहन दैमारि बिथाङा फैगौ 2026 मायथाइनि जा विधानसभा बिसायख'थि बे विधानसभा बिसायख'थियाव NDA जों मालाब्लाबो एलाइन जायानानै एबा एलाइन जानानै बिसायख'थि गेलेयानानै बे समाव बाथ्रा बुंदों। दानिया फैदो बिदिब्ला हाग्रामा महिलारि बिथांनि बुंनाय बाथ्रा आरो रिहन दैमारि बिथांनि बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैनि। एसेम्बली 100% অসমত 126টা এসেম্বলি সিট আছে। কি আপনার আমার তোমার কি আছে 126টা আছে তো মোর এরিয়া কি আছে সব আমার অসম এরিয়া বুলি এনেকুৱা নাই। 126টা সমষ্টি আছে। NDA হিচাপে কোনে ক'ত খেলিব, BPF ক'ত খেলিব, BJP ক'ত খেলিব বা AGP ক'ত খেলিব সেইটো NDA হিসাবে আমি সিটটো বিতৰণ কৰিছিলো। এলায়েন্স আমি নকৰিম, ট্ৰিপল এলায়েন্স আমাৰ নহ'ব, হয়তো পোষ্টপল হোৱাৰ এটা সম্ভাৱনাটো আছে। যেহেতু আমি BPF দল হিচাপে অকলে চৰকাৰ কৰিব আমি নোৱাৰিম, গতিকে কাৰোবাৰ লগত আমি থাকিব লাগিব। আমাৰ উদ্দেশ্যটো হৈছে আমি BTC উন্নতি কৰিব লাগে, BTC সুবিধাটো আনিব লাগে। গতিকে যোনেই চৰকাৰ কৰিব পৰা বিধৰ MLA আনিব তেওঁলোকৰ লগত আমি থাকিম, এলায়েন্স বুলি নহয়।